हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों अरायथा। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बेखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिमल आरो मिथि। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों बिथराय आरो एमएस लावदुम। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे भिडिअखौ नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लादो। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अरुप गयारी। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि जिउराज फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो। बे भिडिअनि डिरेक्सनानो जादों रिमल आरो लतिफ। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।